खुलुमबाय जोंनि बे बड'लेण्ड रिपाब्लिक निउस खौरां बिजोङाव नोंथांमोनखौ गिबियाव गोसो गोरबोजों बरायना लानाय जाबाय। दिनैनि माखासे रादाबखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो आखायाव लाबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आंगो खालामना ला, जाहाथे जोंनि मोनफ्रोमबो खौरांखौ नोंथाङा मोननो हायो। भारतनि लेङाइ हादरगिरि जगदीप धनखड़आ आसामाव दावबायफैगोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला फैगौ 4 जुलाइ मंगलबारखालि भारतनि लेङाइ हादरगिरि जगदीप धनखड़आ गुवाहाटीआव थानाय इन्डियान इन्स्टिट्यूट अफ टेक्न'लजीनि 25थि कनभकेसन खुंफुंनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आसामाव दावबायफैगोन। लोगोसे कामाख्या थानसालियावबो दावबायहैनानै फुजा होगोन होननानै खौरां मोननाय जादों। बांलादेशआव जानो गोनां क्रिकेट गेलेमु बादायलायनायाव आसामनि क्रिकेट गेलेगिरि उमा छेत्रीआ इन्डियान वमेन्स नेशनेल क्रिकेट टीमनि जानानै गेलेगोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बांलादेशनि मिरपुरआव थानाय शेर-इ-बांला नेशनेल क्रिकेट स्टेडियामाव जानो गोनां 3 मैच T20 आरो ODI सिरिज क्रिकेट गेलेमु बादायलायनायाव भारत आरो बांलादेशनि गेजेराव मोगा-मोगि जागोन होननानै थांनाय 2 जुलाइखालि बर्ड अफ कंट्रोल फर क्रिकेट इन इन्डियाआ फोसावनानै होदों आरो बे गेलेमु बादायलायनायाव आसामनि क्रिकेट गेलेगिरि उमा छेत्रीआ इन्डियान वमेन्स नेशनेल क्रिकेट टीमनि जानानै गेलेगोन। गणेश बसुमतारीआ UPPL हानजायाव जयेन जानायनि सायाव खौरांगिरि मेल खुंदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सोरबा सासे BPFनि सुबिदाबादि दैदेनगिरिया बबेबा राजखान्थि हानजायाव हाबफैब्लाबो BPF दोलोनि मददगिरिफ्रा ज' थांफाया। बे बाथ्राखौ बुंदों मानास सेरफां ब्लक BPFनि लोगो आफादगिरि करमेश्वर ब्रह्म। मिथिनो मोननाय बायदिब्ला BTR सरकारनि हेफाजाबजों क'क्राझार जिल्ला बर' सावथुन महरगिरि गौथुमनि बानजायनायाव फैगौ 7 जुलाइनिफ्राय 3 आगस्तसिम क'क्राझार तितागुरियाव थानाय इरागदाव रायजोआरि नुब्लाङाव सावथुन आरो फावथायसालिनि फाव मावबादा खुंनो साखा-फारा जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला उदालगुरि जिल्लानि माजबाद ब्लकआव सा 100 नि बांसिन लाइमोनफोरा डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारीनि नुजाथिनायाव UPPLआव जयनिं जाफैदों। भेरगावनि कचारिपारा गामियाव सासे गथ'नि जिउ खहा। मिथिनो मोननाय बायदिब्ला उदालगुरि जिल्लानि भेरगाव साखाथियाव थानाय कचारिपारा गामियाव मैया मोनाबिलियाव कारेन्ट सर्ट जाना सासे 11 बोसोर बैसोनि गथ' फरायसाया दुखुनांथावै थैनायाव ओनसोलावनो दुखुनि रेगा साग्लोबसारदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया बेलासिनि 3:30 रिंगासो समाव गामिनि थबसा राभा यर' मनमति राभानि सासे गथ' थामहिनबा 7 थाखोआव फरायफुनाय कौशिक राभाया मबाइल चार्ज होनो थांनायावनो सांग्रांथि गैयै हरखाबै थैनायखौ बजबना लानो गोनां जायो। सांग्रां जा, गोबां बिदै गोनां ना हमग्राफ्रा हमजागासिनो। नोंथांमोनाबो बिदै गोनां ना हमोब्ला बेनिफ्राय गोजानाव था। मिथिनो मोननाय बायदिब्ला बड'लेण्ड कालचारेल सेन्टार रामफलबिल आरो रामफलबिल हारिमु आफादा बेसेन लायाजासे हारिमुआरि फोरोंथाय मावबादा खुंदों। गोजोन्थों।